गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै नैबे आगैमोनजों ओरैनो टाइम पास सावगारि आखिनाय लादों आरो नैबेना दाउगा बेना निबि सन्दीपन राहुल ओमफ्राय गोगोम निकुन्जय होमबा जोङो नै दा ब्लेंक खाथा खालामनानै लाजोबखाबाय नै बयबो मोनसे मोनसे आरोना गावबागाव गोसो बायदि बानायनो हागोन आरो बिसोरो गावबागाव मा माखौ जेनेबा बानायनो लुबैयो गावसोर बानायनो रोङो बेखौनो बानायगोन आरो बि ए एस इउ एम ए एम ए ए गावबागावनि नामखौ लिरखांबाय आरोना नै जाबाय नै M E जाबाय G E R Y बानायहांगासिनो नै आजाना सन्दीपन नै बियो नार्सारि वानाव फरायो आरोना एकदम उन्दैथार नै बिना आफेलानो बिबारानो जाहांगासिनो दे बानायद' नै बिनि बिदिथानि बानायगासिनो मा बानायगोनथाय मिन्थिथ'आ दा साक्सेस जाबासो मिन्थिगोन नै बिना मिथिंगायारियानो नै बानायहांगासिनो बिनाबो दा हाथायबासो माबायदि लुक्सखौ जों मिन्थिगोन नै बानायहांगासिनो बिहाबो नै आखिहांगासिनो नै जाथारसै दिनै नै मालाय बिबार आखिहांबाय एक्टरा नै राहुलाबो बिबारनो बिफांनो मा मा आखिखोथाय फात्ता गैला नै बिनाबो जाहांगासिनो नै बिना दाउ आखिदों बेनाबो बेना नै मिथिंगायारि बानायहांगासिनो दा नायसै लुक्सखौ दाउ जाहांगासिनो नै दे मोजां आखि इबारा सारा आखि साराय मोखां मामा आंना साराया जाबायथ' बरदिया हिटखा गिलास आखिदो गिलास आखिदो हा गिलास सारायाव दाउदै हरनो बानायदों दाउदै हरनो माबेयाव सारायाव फिरफिला नै बिना गोगोमना फिरफिला आखिदोंमोन नै दे बानायद' लुक्सआनो बारा मोजां जायाखै औवा बिफाङा नै खुसेर होननांगौ ना औवा बिफां होननांगौ मिन्थिला आरोना नै ओमफ्राय दे नोंनिया मा मा आखिदोंमोनलाय नोङो मिथिंगायारि दाउगा बेनानो मिथिंगायारि बारा जाजोबाखै होननानै बुंनांसिगोन आरोना ओमफ्राय नै काप बानायदों साहा आरो काप बेनो बानायदों आरोना नै माबायदि नै लोंनो लुबैदोंना लुबैयाखै नायहरद' मोजां नुदोंना नुवाखै आं हले लोंनो लुगैबाय आरोना कापजों फ्लेगजों सेकलायबावसो नै बेनिया आजानिया नैबे मा दङथाय आंथ' जेबो मिन्थिला जेबो सिनायला नै आङो जेबो बुजिनो हाला मा जिनिस आखिखोथाय नै आंथ' सिनायला मा जिनिसथाय ओमफ्राय नै नों लाथ' ओमफ्राय नै राहुलनि बियो राहुलनिया नै मा आखिदोंथाय नै फात्ताखौनो मोनला राहुल नामा नै राहुल खुनु जेबो रिलेटेड गोनां गैया जानला मानलाखा जाव नै फिरफिलानो माबायदि जागोन नै जेबो रोंखायालै सथिनोबो उन्दैफोराहाय नै मुदुफुलनो ओमफ्राय नै बियो बाथ'मोन जाहैदों गैया ओमफ्राय नै बे निकुन्जयनि बाथ' बेना एसे जासाबदों बाथ' ओमफ्राय एलिफेन्टबो आखिदों नै बियो बेनो आरोना नैबेनो नै बे एलिफेन्टखौ आखिदों नै मैदेर माबायदि जादों नै बिसोरनो आरोना दिनैनि सावगारि आखिनायाहाय सोरना साबसिन जायो कमेन्टआव खोन्थाहरदो सोरना साबसिन जादों हाय नुदो दे आरो गोगोमना मारै जाखो गोगोमालाय अलसिया थेंक इउ स' माच जोंना नै सावगारिया जोबनायनि लामायाव फैबाय
नोंथांमोनाथ' नुखाबाय माबायदि जादों सावगारि आखिनाया। बिसोर टिउसनाव फैदोंमोन आरोना, ओमफ्राय टिउसन गखांनानै दसे सावगारिखौनो नोंसोर जा गोसो हायो बेखौनो आखि होननानै आं आखिहोदोंमोन आरो। ओमफ्राय नोंथांमोना साननो नाङा आरोना गथ'फोरखौ जानला मोनला सावगारि आखिहोदों होननानै। माने गावसिनि गोसो सिङाव जेखौ रोङो बेखौनो आं आखि होननानै बुंदों आरो। बेनिखायनो बिसोर गावसोरो जा इन्ट्रेस्ट मोनो बेखौनो आखिनानै गालांबाय।